आरो गिदिंबावगोन थांनाय 13 थारिख मार्चनिफ्राय जोङो बे समष्टि वाइज जिथु रेलि आरो जनसाधारन सभा बेखौ जोङो आरम्भ खालामदों आरो बेफोर मिटिङाव जिथु आं नुनो मोनदों गासिबो जाथिनि मानसिया दङ गासिबो जाथिनि बिटिसिआव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो प्रेजेन्ट आरो प्रमद बर'आ बे 3 बोसोराव मा मावदों मावाखै बयबो बुजिजोब्बाय ओंखायनो दिनै सकल जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा प्रमद बर'नि हेंथायै गसंथानो थाखाय जोंनि बे रेलिफ्राव बाहागो लाबाय थादों। सार दिनै राकेश ब्रह्म जे बिथाङा बुंदोंमोन जे बेवहाय 100 जनसोल' मानसि जागोन ना? आङो बे बुरबकनि कुइसननि एन्सार होआ बेखौ एन्सार होग्रा बेलेग मानसि दङ बेलेग मानसि दं माने रायजो दङ। सार मैया बिथाङा मोनसे अभियोग होदों जे नोंथाङा थांनाय जि 17 बोसोर सालायनायाव गोबां माने आङो बुंबाय बिनि नामबो लाया आङो बेजों आङो समाया रायलायनो बेजों रायलायग्रा बेलेग मानसि दंखायो जोंहा। सार दिनै नोंथां बे मुसलपुराव फैनानै माबायदि रायजोफोरजों रायजोफोरजों मुसलपुर समष्टि आरो धिरा समष्टियाव फैनानै आं जिखिनि नुबाय मथथे माने जोंनि बिपिएफ हान्जाया आगोलनिफ्राय आरो बेसे सक्तिसिन जाबोगासिनो दङ बेखौ आङो दिनै नुनो मोन्दों। माने खालि बर'निल' खोथा नङा गासिबो जाथियानो ओंखारजोबदों गासिबो जाथियानो दै। जिथु दिनैसिम रेलि जादों बे रेलियाव रायजो राजानि जिथु समर्थन माने आसा खालामनायनिख्रुइ बांसिन एकदम रायजोफ्रा एखेबारे गोसो गोरबोजों बिपिएफखौ लुबैनानै आरो इउपिपिएलनि जिथु माने सरकार जिथु मिसलिया सरकार बेनि सायाव जिथु माने गाज्रि मोननाय आरो जिथु खब जिथु माने असन्तुष्टिनि जिथुनाखि खब बे खबखौ रायजो राजाफ्रा एकदम दिन्थिफुंनानै दिनै बिपिएफनि जिथु रेलिफोर बे रेलिफ्राव लैहोर नुजाफैदों। बिनि खारनानो जाहैबाय जिथु इउपिपिएलनि जिथु सरकार बे सरकारनि सायाव खुनु रायजो राजाफ्रा सन्तुष्ट जानो हायाखै लुबैनाय बादि खामानि मावनो हायाखै आरो बिथांमोनहा रायजो राजानो होनाय खोथा मथे खुनु धरनर खामानि मावनो हायाखै। बिथांमोना गोबां खामानि मावनो हागौमोन किन्तु बिथांमोना खामानि मावनायनि इच्छा गैया। जेरै बिथांमोना दिनैसिमबो जिथु बिटिआर सुक्तिनि 10.1 नि जिथु स्पेसियेल पेकेज बोसोरथामा जोबलांबाय बोसोरथामावबो 500 कौटि जिथु बाजेट बे बाजेटआ एलकेसन दङमोन किन्तु बोसोरथामावबो दिनैसिम बिथांमोना स्पेसियेल पेकेजनि जिथु फैसा नट ए सिंगेल कइन बिथांमोना बाहायनो हायाखिसै आरो जिथु एनेक्सार 2, 3, 4 बेयाव होनाय जिथु प्रजेक्टफोर बे प्रजेक्टनि मोनसेबो एप्रुभेल लानानै बिथांमोना खामानि स्टार्ट खालामनो हायाखै। बेनिफ्रायनो जों बुजिनो हायो दे बिथांमोनहा खामानि मावनायनि इच्छा गैया। इच्छा दंमोनब्लाथ' बाजेट एलकेसन दंमोन जथेस्थ स्कप दंमोन। भारत सरकार असम सरकारा गावसिनि कमिटमेन्ट मथे बिटिआर सुक्ति मथे बिथांमोना जेखौ हरनो होनदों बेखौ हरनो थाखाय बिथांमोना बाजेट एलकेसन खालामदों। स्टेट गभर्नमेन्टआबो असेमोन आरो सेमोन मोननै बोसोराव माने फ्राय 200 crore बिटिसिनि स्पेसियेल इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपनि थाखाय माने फैसा हरदों। 2021आव 21-22आव 50 crore 21-22आव माने 150 crore फ्राय 200 crore स्टेट गभर्नमेन्टआ बाजेट एलकेसन खालामखांनायनि उनावबो बिटिसिआ मोनसे प्रजेक्ट देखायनो हाया आरो दिनैसिम बिथांमोना बे 150 कौटिनिफ्राय थाइसेबो फैसा लाबोनो हायाखै आरो बिथांमोना 150 कौटिनि गेजेराव दिनैसिम मोनसेबो प्रजेक्ट एप्रुभेल खालामनानै खामानि स्टार्ट खालामाखै। माने अजग्य बिथांमोना मावनो हानायनि गोसो गैया बिथांमोना जग्यता गैया खामानि मावनो सिस्टेमखौ बिथांमोना दिनैसिम माने सोलोङाखै आरो खामानि मावनायनि इच्छा गैया आरो अजग्यखायनो बिदि नोंथांमोना मोनसे खोथाखौ खोनाब्ला आरो आसुरित मोनगोन जिथुनाखि बड'लेण्ड मुभमेन्ट जायफोर बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जाबाय 2626 जन बिथांमोननो आरो एनडिएफबिनि जायफोर 35 बोसोर माने दावहायाव जिउ गोमानांबाय बिथांमोननो 5 लाख बोसोराव
जिथुनाखि कमिटमेन्ट दङमोन बै आगोलनि गभर्नमेन्टनि समावबो दङमोन आरो 400 जननो होखांखाबाय दा आद्रा थानाय बा मुंख्लंफोरनो होनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामदोंमोन नै थांनाय जिथुनाखि 22-23नि जिथु बाजेट माने सेसनाव फाइनान्सियेल इयार बेवहाय 25 कोटी थाखा दङमोन बिनि आगोलाव 10 कोटी थाखा दङमोन 10 कोटी आरो 25 कोटी 35 कोटी बे 35 कोटी थाखानिफ्राय नै बिथांमोना थांनाय एप्रिल मासाव मात्र 193 जननो 193 मुंख्लंफोरनोल' फैसा होनो हाबाय जेराव नोङो 500 आरो ओरै 200 नङा होमबा 700 मुंख्लंफोरनो होनो हानायनि थाखाय मुंख्लंफोरनो 700 जन मुंख्लं परियालनो एक्सग्रेसिया होनो थाखाय गभर्नमेन्टआ बाजेट प्रभिजन खालामनानै दोनदों थफ्ला जुनानै दोनखानाय थाखाखौबो बिथांमोना लाबोनो हायाखिसै आरो बिथांमोना मात्र 193 जनल' मुंख्लंफोरनो होनो हाबाय दा जोङो बिथांमोनखौ बेखौ बुङोब्ला बिथांमोना बुङो जोंहा लिस्ट गैया मानो लिस्ट गैया जोंहा 2626 जन बै बड'लेण्ड मुभमेन्ट एबसुनि मुभमेन्ट आरो बिएलटिनि मुभमेन्टआव अलरेडि जोंहा स्क्रुटिनाइज्ड मोनसे लिस्ट दंखायो बिनिफ्राय होनो हायो आरो ओमफ्राय दा जिथुनाखि एमडिएफबिनि जायफोर जिउ बावलांनाय बेखौ पुलिस भेरिफिकेसन खालामगासिनो दं एज पार पुलिस भेरिफिकेसन बिथांमोननोबो 5 लाख रांखौ होनाय जागोन खिन्थु बोसोरनैयाव बिथांमोना मात्र 193 जननोल' होनो हाबाय आरो बेफोरनिफ्रायनो बुजिनो हायो जे बिथांमोनहा माने खामानि मावनो रोङा उदाया बिथांमोना खामानि मावनो बेनो प्रमान आरोखि आरो दिनैथ' लाजिथावथाव बाथ्रा जाहैबाय जे राकेश ब्रह्मआ माने सिं माने बिपिएफखौ रायो साला गावहा दिनैहाय माने इउपिपिएलनि फिरफिला गायनानै माने दिनै बिपिएफनि गणसभा पदजात्राखौ वेलकाम खालामदों सार बिथाङा बुंदोंमोन बिराद सैथान मानसि बियो 100 जनसोल' मानसि जागोन होननानै बिथाङा बुंदोंमोन बेलाय बिनि रावखौलाय माथो होननांगौ रायजो राजायानो नुबाय दा बेबादि बुंनो नाङा माने सिमा बारनायनि खोथा बुङोब्ला रायजो राजाजों गावनो लाजिनांगोन नङा होमबा दिनैनि जि रायजोफोरनि बाहागो लानाय बिनिफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो बे राकेश ब्रह्मआ गैला नेक्स्टआव जिर' जोंना बिपिएफआ MCLA देरहाबाय बेनो फाइनाल नेक्स्ट इलेक्सनाव बिपिएफआ देरहाबाय दिनैनि गणसमाबेशआ प्रमान होबाय राकेशआ नेक्स्टआव जेनबाय बेनो फाइनाल दा सोलायनायनि मुङाव माने गासै खामानिखौनो सोलायगोन सानदोंमोन खिन्थु बेफोरबायदि सोलायनाय खायसे खामानिखौ नुनाय मोनासै बेखायनो आङो आंनि साननाय बायदि बा गासै जोंनि बिटिसिनि नांगौ बायदियै माने जाफुङैखायनो आं दिनै माने बिपिएफ हिसाबै जइन जाफैफिनबाय आङो नोंथांमोना दिनै बेसेबांसो सुबुं जइन जादों ओरैनो आंनि लोगोआव माने 8 जन फैनाय जादों ओमफ्राय गुबुन जादों नामा आं मिथिया खिन्थु फैबाय थानाय समाव बिपिएफ हानजानि जानानै माबायदि खामानि मावो आंथ' दा माने बिपिएफ नङा आं गासै बिटिसि हिसाबैनो आं बिटिसिनि किमाखौ माने मोजाङै लाखिनो नाजागोन बेनो आरो जा माने दा उदालगुरिखौ बेलेगनो हेगारनो नागिरदों गासै उदालगुरिनि रायजोखौबो आं खावलायहरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने जोङो बिटिसि हिसाबै जों बिटिसिखौ किमाखौ गोरा खालामनानै लाखिनांगौ बेखिनियानो आंनि बुंनांगौआ मुसलपुरानो बिथाङा दा रायजोनो सुक्ति पत्र होदोंमोन खिन्थु बिथांनि माने जाबायदि खामानि मावनाय बिथाङा माने रायजोनो माने खुनु खामानिखौनो दिनैहालागै होनो हायाखै बेखायनो बिथांनि मावनायखौ आङो जोंनो मोजां मोनाखै थारमाने जौगानायनि जेबो खामानि माने लामायावनो फैयाखै बेखायनो माने जोङो दिनै गाव माने जोंनि दा जिखिनि थाखानाय सम्पतिया लस जागोन बायदि मोननानैनो जोङो दिनै बिपिएफआव जइन जाफैफिननाय जादों थारमाने दा बेखौ आं बुंनो थांला जेनेबा दाथ' आं जोंनिया दा आं लोगोआव 8 जनल'सो फैनाय जादों नालाय बाखिखौ आं मिथिया बेखौ आं बुंनो थांथ'वा आरो अन्य माने बेलेग जायगायावबो लानाय जादों बेनि जायगानि मानसिखौ आं नुवाखै बेसेबां जइन जादों खिन्थु आं दा बोरिमुख हिसाबै आंनिया लोगोआ 8 जन दङ बेखिनियानो आरो माने जाखिनि बिथांमोना दा दङ इउपिपिएलनि जानानै बिथांमोनाबो माने दा खायसेया माने फैनायनि लामायावनो दङ मानो होनबा दा जौगानायनि जेबो खामानियानो जायाखै बेखायनो बहुद माने असान्ति दङ आरो जों समाव खायसे जों बाथ्राखौ बुंनो गोनां दंबावो बा खायसे रायलायनो गोनां दंबावो बेखौ जों समाव बुंगोन आरो रायलायगोन